ओरैबायदि रागा फोजोंदों आंखौ दिनै आं भिडिअ बानायनो होननानै केमेरा हमथारनानै लाना फैदो मा बुंनो गन्थं सन्थंसो मानलायलांबाय आङो मस्ताय बाबा नुगोन आइ नुगोन थाब थाब बानायनो फै ओरैनो जेनेबा नुनायखौ बाजा बे खामानि बेलेग खामानि दं नालाय ओमफ्राय भिडिअ बानायनानै टाइम पास खालामजानो बायोना इसोरो ओमफ्राय जायखिजाया दा इम्पर्टेन्ट खोथा बुंसै आङो बे जोंहानि ओरै गय बागान ना बेफोरो ओमफ्राय मोननानै दङ आरो ओमफ्राय बेफारिफ्रा लांफैयाखै लांफैनो थाखाय माने आं खावनो नागिरदों आरोना स' आंनि गय खावनाय आंथ' जेनेबा गय खावगोनसो होनदों नङा होमबा ओमफ्राय नोंथांमोना साननो हागौ बिफां उथिनो रोंगौ होननानै आं बिफां उथिनो रोङा आरो हिन्जाव मानसिया उथिनो मोना नालाय ओमफ्राय गाखोनो मोना नालाय उथिनायसो होनफ्लांनाया सानजादों नालाय बेनिफ्राय आं माबायदि गय खावगोन नोंथांमोना नायलांखाबानो जाबाय स' आं बाल्थिंबो लाखादों नै नुदोनाखै स' लोगोफोर आंनि गय खावनाया माबायदि सिस्टेमा नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनाबो सोरबाफोर गय दोङोबा जेनेबा मालिकआ थब लांफैयाखैबा नोंथांमोनाबो खावबानो जाबाय आरोना एसे एला फैसा मोनगोन बिसोर मानो थब लांफैगोन नङा होमबा मोननो होयो ओमफ्राय बिफाङावनो थायो बिफाङा जाथिखां गयनि बायलायलाङो माबाया गय दंफाङा दा बेखिनिया जोंहानो फानजोबखानाय आरोना ओमफ्राय थेवबाबो आं थाइसे थाइनै ओरै खावनो फैदों आरो बुरजा नङा आरो दा नायलांबाय थाबानो जाबाय आरोना आंनि गय खावनायखौनो बेखौ आं मबाइल केमेरा हमग्रा खालामनो नागिरदों ओरैबायदि बादुला ओमफ्राय बादुलानि केमेरा हमनाया माबायदि जायो मबाइला मावगोन नामा केमेरायाव माबायदि उथिगोन नायलांबाय थाबानो जाबाय स' लोगोफोर नायलांबाय थादो मोनबाय आरो गय खावनानै ओमफ्राय बिदिनो सानफ्रोमबो एसे एसे माबानानै बिहाव फानहरसिगोन आरोना थास ओंख्रि जासिगोन आरोना हासबेन्डआ खामानि मावग्रा नालाय सिखाव जानोसै आं होनलाय तामुलसुर
थ' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोसे गोदानै फैनाय दंबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बाय बाय